हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय दै। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोन, बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सहैयो दे लोगोफोर। एक्सुवेलि नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। एक्सुवेलि लोगोफोर, आं दिनै मोनसे बड' सिरियालनि बागै सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' नोंथांमोनहा भिडिअखौ जाय जाय नायनो इन्टारेस्टेड, अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, बे बड' सिरियालनि टाइटेलानो जाहैबाय आगोमा रुवाथि दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे भिडिअखौ अबे चेनेलाव आपल'ड खालामदों होननानै बुङोब्ला, स' लोगोफोर, जों बे भिडिअखौ बगाजुलि क्रिएसन चेनेलाव आपल'ड खालामनाय नुनो मोनदों दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, बगाजुलि क्रिएसन चेनेला आगोमा रुवाथिनि इप' 7खौ रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, जाय जाय बिथांमोना बे आगोमा रुवाथि इप' 7 भिडिअखौ जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बेबायदिनो फैनो गोनां माखासे पार्टखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, आगोमा रुवाथि बड' सिरियाल भिडिअआव जों गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दिनेश, उतम आरो अनसुमै दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन, भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। स' नोंथांमोन, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।